तो गुड इभिनिं लोगोफोर तो बिफा गैयै मावरिया गथ'आ दिनै मोनसे बादायलायनाय गेमाव हकि गेमाव तो देरहासार जानो हाबाय लोगोफोर दायो त्रिपुरायाव गेलेसिगोन लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर आसिना बर' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय बा नुबायबो जानो हागौ थांनायनि गेजेरजों नोंथांमोना बुजिखाबाय जे आसिना बर'आ दिनै हकियाव देरहासार जानानै गुवाहाटीयावबो गेलेनो मोनबाय आरो दायो गोजौसिनाव गेलेनो मोनसिगोन आरो सेलेक्टेड जाबाय बियो दा लोगोफोर जोंनि बर' हारिनि थाखाय खुसिनि बाथ्रा नंगौना नङा जोंनि बर' हारिनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव हकि गेलेगिरिफोरा अनेक खम नंगौना नङा थ' बेखायनो लोगोफोर आं माने जोबोद खुसि मोनदों आरोना बे आसिना बर'नि थाखाय मानो होननानै बुङोबा बिथाङा दिनै बर'नि नामखौ गोजौआव दोनबाय हकि खेलायाव थ' लोगोफोर नोंथांमोनाबो मोजां मोनदों जानो हागौ खुसि जादों जानो हागौ मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आव मोनसे बेयो माने रंजाथाव बाथ्रा आरो मुंदांखा जाबाय नंगौना नङा थ' बेनि थाखाय खुसि जाबाय आरोना लोगोफोर बयबो खुसि जादों मानो होननानै बुङोबा बिथाङा गावनि नाजानायजों दा बेबायदि थाखोआव थानो हाबाय थ' बियो जोबोद गरिब न'खरनि मानसि बे गथ'आ दिनै गेलेयै बेफोरबायदि लेभेलाव थांबाय गावनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों थ' नोंथांमोनाबो नाजादो लोगोफोर जाय जेनाखि गेलेदों जाय जेनाखि गेलेयो हकि जाय जेनाखि गेलेनो गोरों नाजादो आरो रोङिफ्राबो सोलोंदो नंगौना नङा थ' आं बेखौनो बुंनो सानदों आरोना दिनै जेन'बा जोंनि बर'आव बेफोरबायदि दावगालांबाय थायोबा जोंनि बर'आ बेफोरबायदि जौगालांबाय थायोबा बेलेग हारिफोरखौ देखायफिननो हागोन नंगौना नङा लोगोफोर आं बेखौनो बुङो आरोना थ' लोगोफोर दिनैनि निउसआ बेनो दिनैनि ब्लगआ बेनो थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिनायनि थाखाय मा होनबावनो ना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार लोगोफोर मानो होननानै बुङोबा साबस्क्राइब खालामबासो नोङो आंनि बे गोदान हगारनाय भिडिअखौ नुहैबाय थागोन आरो जेन'बा माने आपडेट थांबाय थागोन नोंथांनियाव बेनो आरोना आरो नोंथाङा सापर्ट खालामाबा बै मानसिफ्रा जे नोंथाङा सापर्ट खालामाबा शेयार खालामाबा बै मानसिफ्रा मारै नुहैनो नोंनि लोगोफ्रा नंगौना नङा थ' ओंखायनो फेसबुकफ्राव वाट्सएपफ्राव शेयार खालाम आरोना थ' बेनो आरोना बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नो सानबाय लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिननायनि थाखाय बाय बाय लोगोफोर